खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनानै लाहरबाय। दिनैनि बे भिडिअ आं मोननैसो रादाबफोरनि आपडेटफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय समबारखालि फेसबुकआव मोनसे लाइभ फैनानै खायसे गोनां रादाबनि आपडेटफोरखौ होदोंमोन। बे फेसबुक लाइभआव बिथाङा जानो गोनां आसाम पुलिस ADRE 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि साख्रिनि इन्टारभिउफोरखौ लानानै जर'खायै आपडेटफोरखौ होदोंमोन। बै सानखालि बिथाङा ADRE 3rd ग्रेडनि आनजादनि खालारखौ 15, 22 आरो 29 सेप्तेम्बर आरो ADRE 4th ग्रेडनि आनजादखौ 20 आरो 27 अक्ट'बराव खुंफुंगोनखौ फोरमायदोंमोन। बेजोंनो लोगोसे देग्लायनि ADREनि 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि आनजादा APSC आनजादनि बायदि जागोन होननानै बुंदोंमोन। थामहिनबा आनजादखौ प्रिलिमिनारि, मेइन्स आरो भाइभायाव बे मोनथाम खोलोबाव खुंगोन होननानै फोरमायदोंमोन। बिथाङा फेसबुक लाइभआव बेबादि बुंखांनायनि उनखालिनिफ्रायनो समाजारि बिजों बायदि बिजोंफोराव बै थिरांथानि हेंथायै गोबाङानो गसंथेदोंमोन आरो बेबादि जाथावना जाया होननानै हेंथा होनायखौ नुनो मोन्दोंमोन। नाथाय मैया फिन चिफ मिनिस्टार बिथाङा फेसबुकआव लाइभ फैफिननानै बै थिरांथाखौ बोखांनानै लायो आरो आनजादखौ मेइन्स आरो भाइभानि गेजेरजों खुंगोन होननानै फोरमायनानै होफिनो। थामहिनबा सिगांनि बादिनो जाफिनसिगोन। APSCनि आनजादनि बादि प्रिलिमिनारि, मेइन्स आरो भाइभा मोनथाम खोलोबाव जानाय नंला होननानै फोरमायनानै होयो। चिरां जिल्लायाव सासे लाइमोना दैसायाव गोग्लैनानै जिउ गोमादों। मोनसे जोबोर दुखुनांथाव जाथाया जालांदों। चिरां जिल्लानि काक्रागाव राभापारायाव बे जाथाया जायो। बे जाथायावनो जन्मनि राभा मुंनि सासे लाइमोन हिन्जावसाया गावनि जिउखौ खोमानो गोनां जायो। जन्मनि राभाया काक्रागाव राभापारायाव थानाय खुजिया दैसानि सायाव थानाय दंफांनि दालांखौ गावनि स्कुटिजों बारलांनो नाजादोंमोन। बै समावनो जन्मनि राभाया दालां सानिफ्राय दैसायाव गोग्लैलाङो। बै जाथायखौनो मिथिनानै मोनना पुलिस, NDRF आरो SDRFआ जाथायसालिसिम सहैनानै दैसायाव नागिरहैदोंमोनब्लाबो हिन्जावसाखौ बोखांनो हानाय जायाखैमोन। नाथाय जोबनायाव शुक्रबारखालि खमैबो 24 घन्टानि उनावसो खुजिया दैसानिफ्राय लाइमोन हिन्जावसा जन्मनि राभानि गोथै सह'खौ बोखांनो हायो। नेपाल हादराव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। नेपाल हादराव गंनै बासआ दैमायाव गोग्लैलांनानै सा 60सो सुबुंफोरा गोमानानै दं। शुक्रबारखालि फुंनि समाव गेजेर नेपालनि मदन अस्रित राजालामायाव हाजोनि हा गुगानाय मोनसे जाथाय जालाङो। हाजोनि हा गुगानायनि जाहोनाव राजा लामाजों थांनाय गंनै बासआ त्रिशुलि दैमायाव गोग्लैलाङो, जेराव सा 60 जननिबो बारा सुबुङा गोमानानै दं। फोरमायनाय बादिब्ला बे दुखुनांथाव जाथाया जानानै गंनैबो बासआ त्रिशुलि दैमायाव गोग्लैलाङो। जोबोर अखा हानायनि जाउनाव दैमानि दैया बांनाय आरो दैनि दाहारनि थाखाय संदाननाय खामानिखौ मोजाङै मावफुंनो हायाखै। मिथिनानै मोननाय बादिब्ला जाथाय जानाय गंनैबो बासआव बास सालायग्राखौ लाफानानै गासै 65 जन दावबायारिफोरा दंमोन। बेनिनो काठमान्डुआव थांनाय बासआव सा 24 जन आरो काठमान्डुनिफ्राय गौरसिम थांबाय थानाय बासआव सा 41 जन दावबायारिफोर दंमोन। बे दुखुनांथाव जाथाया शुक्रबारखालि फुंबिलिनि 3:30 रिंगायाव जानानै थाङो।